हेलौ लोगोफोर आं बे ककटेल इउटुब चेनेलाव लोगोफोरखौ गोसो गोरबोयै खुलुमहरग्रोनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय बोथोराबो जा गुसुना गोजांखाय आखाइ गस्ला दाबो गानगासिनो आङो। ओमफ्राय अखा हानो नागिरदों आरो जोंनिजों। ओमफ्राय दस्रानिजों माबायदिथाय नै जोमै जाजोबग्रा आरो जोंनिजों। ओमफ्राय दिनैहाय आङो अनलाजों दाउजों ओमफ्राय अमा भाजा एवनो नागिरदों लोगोफोर। ओमफ्राय आलासिबो फैगासिनो नालाय। ओमफ्राय दा लोगोफ्रा नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामदो लोगोफोर। ओमफ्राय थावलायानो गैथाराहाय नै खाख्रेबख्रेबनो। ओमफ्राय देलायनोबो समखौनो मोनाखै आरो खामानि मावगासिनो। ओमफ्राय बिदिनो फुं नालाय दा 9थासो जाबाय टाइमा। ओमफ्राय लोगोफ्रा नायलांबाय थादो बिदिबालाय आं खिथालांबाय थानोसै आरो। नै लोगोफोर दा दाउ बेदरजों अनलाजों संनो नागिरदों आरो अनखौ देथ'वाखै आरो। ओमफ्राय दा आं खेरखायाव सुखांनानै लाखाबाय। ओमफ्राय आं दा दाउखौ एवनानै लागोनसै आरोना। ओमफ्राय दैखौथ' ग्लब ग्लब गोदौ होनांगौ नालाय। ओमफ्राय गोदौ होनानै लागोनसै बिनि उनावसो अन देनोसै आं लोगोफोर। साराय जानबाय नै आराम एवनानै लाग्रोनानै दा अनखौ होनोसै आरो दै उखुन्दै खुदोंहाय गाम्बारि बन ना। हालदै संख्रि ओमफ्राय सामब्राम गुफुर मस्ला हाइजें देनायखौ हरनानै लाखाजोब्बाय आरो आङो। बरिया खोबनानै लानोसै दसे। नै दै होजासिगोनबो लोगोफोर। दा दै होनोसै दै होनानै ग्लब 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 गोदौ होनोसै। ओमफ्रायसो अन उरनोसै। खायफाया बेदरखौ खांनानै दोनो आरो। ओमफ्राय आङो खांनानै दोनला खनसेनो दै होनानै गोदौ होनानै अनखौल' उरनोसै आं लोगोफोर। अनला देनोसै लोगोफोर नै दानिखौनो सुनो हाया लोगोफोर खारदेनानै होमबाबो संनानै जानो नांगौना उफाय गैया होजानानै सुनो हायाबाबो होनो हायाखै सुबायमोन आङो ड्रेसखौ ओमफ्राय गानफिनबाय आरो थोरसि लथा सुखांनानै थिखोनो हाया फिसा साबा मोदोमानो होखायो। गोदोनि माइ सौग्रा नालाय गोदो माइखौ संनानै जाहोनांगौमोन ने। माइ सौवाबा गयो मिल गैयामोन दा संनायजों हायो ओंखामाबो संनाया गोथावसिन जायो। गोथावसिन जाबावोसोनो संनाया माबा सौनाया। मा गोसोम गोसोम गेब्लेहांबाय नै माबा सबायनि माबानायालाय दाखालि फिथा जानो इदि देनांसिगोन ने मागोआव माइब्रा सेरनै बायनानै गैला। नै खारै होबाय गोजा जाहांबाय आरो खारै होनानै गोदौखांहोनांगौ। ओमफ्राय गोदौखांनानैसो बेखौ दायो गोदौआगौमानि एरनाङा आरोना। बया गोदौबाय ओमफ्राय कालाराबो नै गोजा आरो ओमफ्राय दा मबाइलावहाय गोमोसो नुदों।
अनला ओंख्रिया मोनबाय नै आंना टेस्टिल' नुखाबाय लोगोफोर आलासिफ्राबो सफैबाय अमा बेदरखौनो दिनै न'आव नायनो लोगोफोर लाइखौ गोलाव गोलावैनो होगोन आरो आङो चाइनिस लाइफ न'आवनो दंखायो पुरा बरियाल' नुखाबाय दै होनोसै जाबायहाय आवलिबाथाय फासानो बेदरा नुगोनो दा सारायसे नुदों ओमफ्राय दा रेबबानो जेबो नुनाय नङा आरो बेखौ दा खोबना होनोसै इलाय गावसो लाबोनाय दङ नै लोगोफोर मोनबायानो अमा बेदराबो लाइजों अमा बेदराबो टेस्टिल' नुथारखाबाय नै लोगोफोर लाइआबो बिदि रेबबाय आरोना चाइनिस लाइआ वाव बरिया अनलायाबो मोनबाय नै बरिया